थिरा जुरिया आंखौ बोरै बावगारनानै थांगोन? बियो मानो जुलिनि रादाय हरखो? बियो आंनावथ' सोंजायोमोन गावखौ आं माबायदि मोजां मोनो। थिरा जुरिया आंनि बिखाखौ बोफ्लंनानै नायोब्ला नुगोन सिमाननि बिखा सिङाव गावनि महरखौ। बिखौ आं बेसेबां मोजां मोनो, नाथाय जुरिया आंखौ मानो बुजियाखै? आं मा बुंनो गुमै, नोंसोरनि बे गोथार मोजां मोनज्लायनायाव मालाय जुरिया बुजियाब्ला? थिरा जुरिया आंखौ बुंखादोंमोन नोंनि गोसोनि रावफोरा बिरबायलु बारजों बबेबा जोमैयाव बिरफालांगोन होननानै। अब्लाबो आं बुजियाखैमोन। गुमै सिमान दागाबसै, सुबुंनि गोसोआ रिमोनला, सोरनि गोसोआ बबेथिं रिमोनला लाङो रावबो मिथिया। बेबायदिब्ला जुरिनि गोसोआ रिमोनला। दे थांथों, मालाय इन्जिनियार हौवा आरो जोंफोरलाय मा, जेबो गैया। बिसोरनो गोजोन संसार जाथोंसै। आं मा खालामबावनो? आंहा राहायानो गैला। ओइ जुरि, माब्लाबा सिमाना बिबायारि जायोब्ला नोंसोरनि लांगोनायावबो माइ हैफ्लांनो हागौ, नाथाय बिबायारि होननानै दामुगै थाब नांगोन। जुरि नाजासेयावबो नोंसोरनि मोजां मोनलायनाया जाफुङाबालाय माथो खालामबावनो?